मोनसे दुखुनांथाव रादाब 24 बोसोर बैसोनि लाइमोन सहेन बसुमतारिया मेगननि टिउमार बेरामजों भुगिनानै दं। चिरां जिल्ला खुंग्रिं ओनसोलनि सामथाइबारि गामिनि रांखो बसुमतारिनि सासेल' फिसाज्ला 24 बोसोरनि सहेन बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो मेगननि टिउमार बेरामजों भुगिनानै दं। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि नखराव रांखावरिनि आंखाल जानायलाय सहेन बसुमतारिनि मेगननि टिउमार बेरामखौ फाहामनो हायाखै। आंनि नखरावथ' जेबो गैया। ओरैनो न'आनो गासिबो माबा प्लास्टिक गोजासो। थाइसेबो जेबो खालायनो राहायानो गैया जाहैबाय। थाखा फैसा गैया, आं माजों मा खालायनो। बेनिखायनो नखराव रां रुफा गैयि जानायलाय सहेन बसुमतारिखौ फाहामथाय होनो थाखाय सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनिसिम आरो आथिखालाव खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकारनिसिम नखरनि सोद्रोमाफ्रा अनसुंथाय मोननो हास्थायदों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना जा एसे हायो थाइसे थाइनैब्लाबो एकाउन्ट नाम्बार 0889311005346 IFSC 00008889 नैबे एकाउन्ट नाम्बाराव रां अनसुंथाय हरनो हागोन आरो 6901652472 नैबे जानबुं नाम्बाराव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आं बे ओरैनो गामिनि गावबुरा माने बारा बे गोरलै अबस्थायावबो गैयामोन जोनोमाव जेथेनाखि बे 7-8 बोसोर जायो दखाननिफ्रायसो बे जिनिसा बे मेगननि बे जाखिनि बे माबा ओंखारनाय बे जिनिसा जादों फिसामोन दा माने एसे देरबाय बैसो जानाय लोगो दा देरलांबाय आरो जोनोमाव गैयामोन। दा नखराव माबायदि अबस्था बिथांमोन? नखरावथ' एखेबारे काहिल मा खालामनो गोरिब मानसि बेनो गथ'आबो सासेल' सासे हिनजावसा दं बिब' दङमोन बे हाबा जाबाय दा नखराव जेरखम अबस्था ओंखायनो सारमोननि सायाव आङो बे गथ'नि बे बियायं जायो आङो बेखौ बे गथ'नि जाहाथे बे बेमारा जाहाथे हामो बा अनसुंथाय जाहाथे जिखुनु माबानिफ्रायनो बिफाननिफ्रायनो सरकारनिफ्राय हक बा जिखुनु बिफाननिफ्राय हक एसे अनसुंथाय आरो लोगोसे गामिनि जाहा रायजो राजा बिथांमोनबो दङ बेवहाय जोङो गरसे गरनै आरो सारेना आथाना होनानै जोङो बे जाहाथे अपसरखौ जानाय बेमार बे बेमारा जाहाथे हामहैयो बेखौ आं आसा खालामदों आरो। खय बोसोर जाखो बे दा बर्थमान 24 थांबाय जानि। खनसेबो डक्टरनाव नायाखैमोन नामा? नायनायाथ' नायनायानो जायाखै गुवाहाटियाव खनसे लांदोंमोन नामा बे 7-8 बोसोरसोनि आगोलाव बेनिफ्रायथ' बेयाव नायनायबो जायाखिसै गुवाहाटियाव लांनायाव दा ओइ फारसेनो फैफिननांगौ जादों आरो। आं नैबे सहेननि थाखाय एसे सोरखारनिफ्राय बा रायजो राजा बिथांमोननिफ्राय थाइसे थाइनै आथोना सारेना जेन'बा हरनो हायोबा मोजां जागौ आरो। आंनि नखरावथ' जेबो गैया। ओरैनो न'आनो गासिबो माबा प्लास्टिक गोजासो। थाइसेबो जेबो खालायनो राहायानो गैया जाहैबाय। थाखा फैसा गैया, आं माजों मा खालायनो। ओंखायनो रायजो राजाफोरनिफ्राय अननानै आथोना सारेना हरोबा आं गाहाम मोनगौ आरो।